गासै बिटिसिनि गार' हारिखौ लानानै बिपिएफआ गार' सेल दाफुंबाय। जोङो बिटिसिनि गासै विभिन्न ओनसोल जेराव जेराव गार' रायजो राजाफोर दङ, विभिन्न परिषदीय समस्तियाव एमसिएलए समस्तियाव जोंहा गार' रायजो राजाफोर दङ, मानगोनां गार' रायजो राजाफोर दङ। बे मानगोनां गार' रायजो राजाफोरखौ लाफानानै जोङो दिनै सारा बिटिसिनि नामै मोनसे गार' सेल गठन खालामबाय। परबतजरा जिल्ला बिपिएफ राजखान्थि हान्जानि बानजायनायाव दिनै मिरु गार' सेलखौ दाफुङो। गार' हारिनि मावनांगौ खामानिखौ बे सेलनि गेजेरजों मावफुंनो हागोन। गार' ओनसोलाव गार' रायजो राजाफोरनि थाखाय बिपिएफ दोलोनिफ्राय जा खालामफुंनांगौ, जा जोंहा थांखि दङ, बे थांखिफोरखौ जों मावफुंनो हागोन आरो रायजो राजानिफ्राय अननाय आरो सहयोगिता मोनगोन गार' रायजो राजानिफ्राय। बेखौनो जोङो आसा खालामनानै दिनै जोबोद गोख्रों मोनसे गार' सेल गठन खालामनाय जाहैबाय। लकसभा बिसायख'थियाव बिपिएफखौ देरहाहोनो साफ्रोमबो रायजोफोरा साखाफारा जानानै दङ। लकसभा समस्ति हिसाबै एक नं क'क्राझार एसटि रिजार्भ हिसाबै जेरै बिपिएफ दोलोनिफ्राय काम्पा सार जे काम्पा बरगयारी बिथाङा गोरलैयैनो देरहागोना बेयाव 100% बियो रोखा। क'क्राझार जिल्ला परबतजरा महकुमानि सिङाव थानाय काजिगाव कमिउनिटि नब्लाङाव दिनै सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों बिटिसिनि सिङाव थानाय गुबुन गुबुन ओनसोलनि गार'फोरखौ लानानै गार' सेलखौ दाफुंनानै होनाय जायो। मख'जाथावदि दिनैनि बे हाबाफारियाव बाहागो लाफैयो बावखुंग्रिनि एमसिएलए धनेश्वर गयारी, मिरु लाइमोन बिपिएफनि आफादगिरि रिन्जय बर', लाइमोन बिपिएफनि नेहाथारि कास्तम बसुमतारीजों लोगोसे 1 नं परबतजरानि एमसिएलए मुनमुन ब्रह्म आरो गोबां बिपिएफ हान्जानि सोद्रोमा दैदेनगिरि बिथांमोना। बे हाबाफारिनि गेजेरजों एमसिएलए मुनमुन ब्रह्मआ ओरैबायदि बुङो। जोङो बिटिसिनि गासै विभिन्न ओनसोल जेराव जेराव गार' रायजो राजाफोर दङ, विभिन्न परिषदीय समस्तियाव एमसिएलए समस्तियाव जोंहा गार' रायजो राजाफोर दङ, मानगोनां गार' रायजो राजाफोर दङ। बे मानगोनां गार' रायजो राजाफोरखौ लाफानानै जोङो दिनै सारा बिटिसिनि नामै मोनसे गार' सेल गठन खालामबाय, फर्मेशन खालामबाय। बाहाय बयनिबो बिराद गोख्रों जगदानजों जोङो दिनै दाफुंनो हाबाय आरो बे दाफुंसारनायनि लोगो लोगो जोङो गार' ओनसोलाव गार' रायजो राजाफोरनि थाखाय बिपिएफ दोलोनिफ्राय जा खालामफुंनांगौ, जा जोंहा थांखि दङ, बे थांखिफोरखौ जों मावफुंनो हागोन आरो रायजो राजानिफ्राय अननाय आरो सहयोगिता मोनगोन गार' रायजो राजानिफ्राय। बेखौनो जोङो आसा खालामनानै दिनै जोबोद गोख्रों मोनसे गार' सेल गठन खालामनाय जाहैबाय। लकसभा बिसायख'थिनि थाखाय बिपिएफ दोलोआ गोख्रोङै जोंनि साफ्रोमबो सोद्रोमा, साफ्रोमबो नेता, साफ्रोमबो रायजो राजाफ्रा बिपिएफखौ देरहाहोनायनि थाखाय साखाफारा जानानै दङ आरो जोङो देरहागोन। नैथियाथ' आं प्रानेश गयारी परबतजरानि। दा बिपिएफ हिसाबै बुंनो थाङोब्ला परबतजरायाव बिपिएफखौ जोनोम होजेननाय हिसाबै आंबो गावखौ दुगानानै लानाय बायदि जायो जे बे हिसाबै प्रानेश गयारी हिसाबै बेयाव परबतजरानि रायजो राजा बा गेदेरमा बिथांमोनाबो मिथिगौ जे परबतजरायाव जे बिपिएफखौ जोनोम होजेननाय दाजेननाय हिसाबै आंबो सासे। दा बेखौ आंबो सासे होननानै बुंनानै लायोबा गावखौनो दुगानानै लानाय परिचय होनाय बायदि जायो आरो। खिन्थु बेखौ नङा, जेखौ नंगौ सैथो बे हिसाबै आं बुंदों आरो रायजो राजाफ्राबो बेखौ मिथिगौ आरो। लकसभा बिसायख'थिनि थाखाय दिनै बेयाव
इसेबां गोबां बाथ्रा बुंनांगौ बा मोनसे साननांगौ इसेबां साननांगौ जेबो आं मोनाखै आरो बेयाव बुंनांगौ इसेबां खोथा गैया गोथों आरो थोंजोङै फंसे बाथ्रा जों बुंनो हायो बा फंसे बाथ्राजोंनो बुंजायो जे जोंनि जेनेबा लकसभा समष्टि हिसाबै एक नं क'क्राझार एसटि रिजार्भ हिसाबै जेरै बिपिएफ दोलोनिफ्राय खाम्फा सार जे खाम्फा बरगयारि बिथाङा गोरलैयैनो देरहागोना बेयाव 100% बियो रोखा आरो नैथियाव जेरै दरं अदालगुरि जेरै जोंना दुर्गादास बर' सार बिथाङाबो देरहागोना बे रोखा बेखौ आं बुंनाय खोथा नङा गासै बिटिसिनि बा हरैहाय फारसे थानाय आउट अफ बिटिसिआव थानाय रायजो राजाफ्रानो बेखौ रोखा फोरमान होगोन आरो सम फैयोबा बे रोखा जागोन इलेक्सन हिसाबै राजनिति गेलेनाया बयहाबो अधिकार दं सोरबाया बेयाव गेलेनो मोना बे गेलेनो हाया बे अधिकार गैया अधिकार दं हिसाबै गेलेथों आरो गेलेनाय हिसाबै गावबा गावनि फिथाइखौ सम फैयोबासो मोनो बे आरो সুযোগ সময় পাই আমি আনন্দিত আৰু সুখী বিভিন্ন ঠাইত গাৰোবিলাক কৰি থকা আমাৰ কোকৰাঝাৰ চিৰাং বাক্সা ওদালগুৰি ইয়াৰ লগতে বিভিন্ন ঠাইত আছে যে গাৰোবিলাকে যাতে আমি বিটিচিৰ লগত একগোট হয় এই বিটিচি এলেকাত বসবাস কৰি থকা সকলে যাতে উন্নত হ'ব পাৰে তাৰে আশা ৰাখি আমি আগতো বিপিএফক জয় কৰি হয় 17 বছৰ ৰাজ কৰিছে আৰু বহুত ৰাস্তা ঘাট আমাৰ পোৱা পানীবিলাক আমি পাইছো য'ত আমি সাইকেল কান্দত কৰি লৈছিলো তাতো সাইকেলবিলাক আমি কান্দত কৰি ল'ব নালাগিল আমি সাইকেল আৰামছে চলাই যাব পাৰে গাড়ী আৰামছে লৈ যাব পাৰে এতিয়া এই নতুন চৰকাৰ আহাৰ লগে লগে আমি তো আশা কৰিছো পৰিৱৰ্তনৰ কথা কোৱাৰ লগে লগে এই পৰিৱৰ্তন আৰু আমাৰ হাগ্ৰামা সাৰতকৈ বেছিকৈ হ'ব বুলি কিন্তু দেখা গ'ল এতিয়া পৰিৱৰ্তনটো আৰু সমস্যাবিলাক আমি বেছি দেখা যায় আমাৰ ভিতৰৰ অঞ্চলত বহুতখিনি সমস্যা আছে খোৱা পানীৰ আছে ৰাস্তাৰ আছে খেতি পাতিৰ আছে সেইবিলাক দৃষ্টি নাৰাখে আৰু য'ত আমাৰ ষ্টেট ডিস্পেন্সাৰীবিলাক আছে তাত কোনোবা ঠাইত ভাল মতে ঔষধবিলাক পোৱা নাযায় কেতিয়াবা পায় ষ্টেট ডিস্পেন্সাৰীৰ ভিতৰত আমাৰ নাইগাঁওটো হয় কিন্তু ভিতৰৰ অঞ্চলবিলাক বহুত প্ৰব্লেম তো যি নহওক আমি আগন্তত আমাৰ বিপিএফ ৰাজনীতি দল আমাৰ চিফ মহাশয়ে যিটো আমাক নিৰ্দেশ দিছে এই নিৰ্দেশ মনে আমি গাৰো চেল বনাই এতিয়া আজি আমি গাৰো চেলটো গঠন কৰিছো য'ত আছে আমাৰ গাৰো ভাইবিলাক গাৰো পিতৃ মাতৃবিলাক তাত আমি যুক্তি পৰামৰ্শ দি ইয়াৰ ভোটটো দি আগন্তুক নিৰ্বাচনত জয় কৰিবলৈ আমি কাম কৰি যাম बिपिएफनि राजनीतिनि मोनसे एजेन्डा हिसाबै जोंहा बिटिसि एरियायाव गार'सेल दानांगौ दंमोन बेखौ दिनै काजिगावआव कर्मजराव दानाय जाबाय मोजाङैनो दानाय जाबाय बेवहाय जे डिस्ट्रिक्टनिफ्राय गार'फोर दङ बिथांमोना फैदों आरो मोजाङैनो दादों बिपिएफआथ' लकसभा बिसायख'थिनि थाखाय साखाफारा जाबाय आरो देरहागोना खाथां जाबाय इसुथ' नाङा भट बिनायाव खारन বিভিন্ন राजनीतिका इसु गैयाब्लानो राजनीति गेलेगासिनो दं जोंहाथ' इसु दं जाय बिथांमोना इसु गैया होननानै बुंदों बिसोर जेबो मिथिया जोंहा इसु दं इसुखौ सानै होबाय आरो भबिष्यतफ्राव मा सिन्था खालामो कयेक दिननि गेजेरावनो बेखौ सिन्था खालामनाय जागोन